कन्टेक्सुअल जब बेनिफ्राय बै आवगायनि थाखानाय भेकेन्ट पोस्टआव एडजास्ट जायोब्लासो बे रेगुलार जाहैयो सर्व शिक्षाया किन्तु मालाबाबो सासेखौबो फोरोंगिरिखौ पार्मानेन्ट पोस्टआव एपइन्टमेन्ट होनो हाया पोस्टबो क्रिएट खालामनो हाया सर्व शिक्षाया बेनिफ्राय आरएमएस फैबाय रुसा फैबाय देग्लायनिफ्राय आरो गोदान मोनसे फैबाय डिआइ सारा बेखौ खोन्थायाखै बे जाहैबाय समग्र शिक्षा अभियान दाना समग्र शिक्षा अभियाननि कनसेप्टआ मा बेथ डेन्जाराससिन नोंथांमोननि थाखाय थारमाने एनसीईआरटी आरो एसआरटी मिनिस्ट्रिनिफ्राय बेनिफ्राय राइट टू एडुकेशन एक्टनि गाइडलाइनखौ फल' खालामनानै दानि समग्र शिक्षा अभियाना खामानि मावदों आरो बेनिखायनो अलरेडि आनसार्ड हेबिटेशन एरियाफोरखौ सार्भे खालामनो थाखाय अर्डार होबाय आङो दा बेनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों 1 किलोमिटार जानथायाव गुदि फरायसालि 3 किलोमिटारनि जानथायाव माने एमई आरो 5 किलोमिटार जानथायाव हाई स्कुल जेराव जेराव गैया एनरलमेन्ट गैयिनि थाखाय माने सरकारा गोजामखौ उठायनो नागिरबाय गोजामखौ उठायनो थाखाय स्कुल मार्जार एमालगेमेशन माबा माबि लाबोबाय कारण सरकारनि मट'आ जाहैबाय मिनिमाम स्कुल मैक्सिमाम टीचार दा स्कुलखौ मिनिमाइज खालामलांबाय थागोन बिदिनो लांबाय थागोन बेनिफ्राय फारसेथिं देग्लायनिफ्राय सरकारा आरो माने गोदान प्रभिन्सियलाइज खालामनांगौ गैला बिसोरो समग्र शिक्षा अभियाननि गेजेरजों सार्भे खालामनानै गोदान स्कुल बानायगोन दानि सिस्टेमा जाहैबाय स्कुल बिल्डिंखौ सिगां बानायग्रोगोन बिनि उनाव इन्टारभिउ लागोन फोरोंगिरिफोरनि आरो इन्टारभिउआबो गोदान नर्मफोर जागोन क्वाइट निउ नर्म बे जाहैबाय एलपी स्कुलनि फोरोंगिरि जानांगौब्ला बे 12 पास जानांगोन 10+2 जानांगोन आरो मा हायर सेकेन्डारियाव 50% मार्क्स जानांगोन एसटीफोरा 45 बेनिफ्राय टेट पास जानांगोन हाई एमई स्कुलाव मास्टार जानोबा बियो बीए पास जानांगोन मिनिमाम आरो टेट पास जानांगोन सब्जेक्ट टीचार जानो थाखाय एमए पास जानांगोन आरो बीए थानांगोन कलेजाव एसिस्टेंट प्रोफेसर जानोब्ला बियो एमए पास जानांगोन नेट स्लेट बेफोरखौ दंखाजोबो पीएचडी बायदि बायदि तो बेबायदि समग्र शिक्षा अभियाननि गेजेराव बे मोनसे सिंगल एडमिनिस्ट्रेशनाव फैजोबगोन दायो दा बेहाय आरो बेनिखायनो सरकारा गाइडलाइन होदों जे 2019 सननि मार्चनि गेजेराव गासैबो फोरोंगिरिफ्रा क्वालिफाइड जाजोबनांगोन बे नर्मनि आरो बेखिनि समाव जायाब्ला बिथांमोनखौ बायबा होसिगोन दा थाखानायनिफ्रायनो होखानायखौ माने बे एडुकेशननि निउ नर्मजों होखासिगोन आरो स्कुलफोरनि संख्याखौ नैबे स्कुल मार्जारजों एमालगेमेशन खमायबोनानै लाबोगोन बेनिफ्राय जे जोबहैबाय ओरैजाय खमिबाय नालाय बिथांमोना समग्र शिक्षा अभियाननि गेजेरजों गोदान स्कुल बानायसिगोन गोदानै लुफिनगोन आरोखि जेरैहाय दीन दयाल शर्मा कलेज लुगासिनो दं नालाय मडेल कलेज बेबायदि आदबजों गासै समग्र शिक्षा सिस्टेमखौनो बेंनानै लाजोबगोन बे जाहैबाय सरकारनि पलिसि दा बेनि थाखाय जों जोबोरैनो साखाफारा जानांगोन गोदान नर्मसनि थाखाय जोङो गावखौ प्रिपेयार खालामनांगोन माबा मोनसे रिलेक्सेसननि थाखाय आसा खालामबाय थायोबा जानाय नङा दा बर' बिजोंनि मेन जेंनाया जाहैबाय जोंहा फोरोंगिरिनि आंखाल दहायनो आं बुंदोंमोन सेथि नाम्बारावनो बिटिसिआव दासिम 9000निबो बांसिन पोस्ट भेकेन्ट दङ नंगौ बिटिसिनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ जोंनो होनाय इनफरमेशननि बायदिब्ला एलिमेन्टारि सेक्सनाव 1764 पोस्ट भेकेन्ट दङ एलिमेन्टारि सेक्सनाव आरो सेकेन्डारि सेक्सनाव हाई स्कुलनि थाखाय 700 टिचारफोरनि फोरोंगिरि भेकेन्ट दङ दा बिटिसि गभर्नमेन्टआ नोंथांमोननो एट एनी टाइम बिथांमोननि गोसो बायदि एपइन्टमेन्ट होनो हायोसै किन्तु सरकारनि नीतिया बिटिसि को एलाउ खालामाखै बिथांमोनखौ दा बे आंखालखौ सुफुंनो कारण पिटिआर नांगौ दायो दा बिटिसिआव इन जेनेरेल एडुकेशन सिस्टेमाव 20:1 रुजुथाय सोलिगासिनो दं आरो बिटिसिआवनो बर' बिजोङा 16:1 रुजुथायाव सोलिगासिनो दं माने साफ्रोम 12सा फरायसानि एगेन्स्टआव साफा फोरोंगिरि दंखायोसै कारण बिथांमोना नैबे हिसाबाव 1,23,216 फरायसाफोरजों नोंथांमोननि गासै फोरोंगिरिफोरखौ राननानै बे पिटिआर को दिहुनदों नालाय
बे पिटिआर हिसाबै नोंथांमोना फोरोंगिरिखौ मोना दा खोथाया जाहैबाय अबजेक्सन दङ जे क्लास वाइज टिचार नांगौ किन्तु गभर्नमेन्टनि कनसेप्टआ बे नङा पलिसियानो बे नंखाया बिसोरनि पलिसिया पिटिआर बेससो दा बेनिखायनो जों माखासे जेंनाया दङब्लाबो बेखौ नेबाय थाबा जानाय नङा आरो जोंहा मोनसे इमेजिनारि मोनसे वर्ल्डआव थानानै जों मोजां मोनो मोनसे माखासे रिलेक्सेसनखौ जों जेब्लायबो लुबैयो दा माने बर' साहित्य सभाखौ सोंखारिबाय थायो डिएलएडआव मानो एफा गोरा बिएडखौ बर' मिडियामनि मास्टारफोरनि थाखाय उथायना होनो हाया नामा बेबायदि रोखोमनि जेरावबो रिलेक्सेसनल' नागिरनानै माने जोंखौ खावलायबाय थायो दा आरो माखासेफोरनि साननाया मा बड'लेण्डआ जायोब्ला जोंहा थिग जासिगोन नामा मिसा नंखायथारबो हमनानै ला जोंनि बड'लेण्डआ जाबायानो गाबोन बड'लेण्डआ सेपारेट स्टेटआ जायोब्लाबो बेथ' इन्डियानि गेजेरावनोथ' जागोन ना उइदिन इन्डिया जोंनि सेपारेट स्टेटआ आउटसाइड अफ इन्डिया जानाय नङा दा आसामाबोथ' इन्डियानिनो मोनसे फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट नंगौना नङा आसामा नर्थ इस्टनि बयनिख्रुइ पावारफुल स्टेट सेपारेट स्टेट दा बे आसाम सरकारानो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अर्डारखौ मानियैनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एक्टखौ मानियैनि थाखाय मा जादों आसाम सरकारनि बयनिख्रुइ पावारफुल इनफ्लुएन्सिभ शिक्षा मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया 2012 सनाव जि आइन बनायबाय पोस्ट प्रोभिन्सियलाइजेशन एक्ट बे एक्टआव एनसीईआरटी गाइडलाइनखौ मानिनाय जायाखैमोन बे आयेनाव एसआरडी मिनिस्ट्रीखौ गाइडलाइनखौ गनायनाय जायाखैमोन बे आयेनाव माने राइट टू एडुकेशन एक्टनि बिथोनफोरखौ मानिनाय जायाखैमोन जायनि थाखाय बे आयेनखौनो नाल एन्ड भइड खालामना होबाय बेनि थाखाय बे मन्थ्रिया आरोबाव 2017 सनाव 2017 मायथाइयाव गोदान मोनसे फोसाबनाय आयेन लाबोनो गोनां जाबाय जायखौ पोस्ट प्रोभिन्सियलाइजेशन एक्ट एमेन्डेड 2017 होननानै मिथिनाय जायो दा आसामा फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट जानानैनो सेन्ट्रेल सरकारनि गाइडलाइन एसआरडी मिनिस्ट्रीनि गाइडलाइन एनसीईआरटीनि गाइडलाइन राइट टू एडुकेशन एक्टनि नेमखान्थिखौ मानियैनि थाखाय हायाखै जोंनि बड'लेण्डआ हागोन नामा जोंनि बड'लेण्डनि सेपारेट स्टेटआ बेफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे रुल एन्ड रेगुलेशनखौ मानियालासिनो सोलिनो हागोन नामा हानाय नङा बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड गाबोन जायोब्लाबो जोंनि बड'लेण्डनि फोरोंगिरिफोराबो बड'लेण्डनि एडुकेशन डिपार्टमेन्टआबो एनसीईआरटीनि गाइडलाइनखौ मानिनांगोन एसआरडी मिनिस्ट्रीनि गाइडलाइनखौ मानिनांगोन राइट टू एडुकेशन एक्टनि बिथोन बायदियैनो थांनांगोन आरो बे समग्र शिक्षा अभियाननि गेजेरजोंनो जोङो थांनांगोन दा समग्र शिक्षा अभियान राइट टू एडुकेशन एक्ट एनसीईआरटीनि गाइडलाइना जोंखौ मा थिनदों बेखौ जों मावनांसिगोन आरो दा रिलेक्सेसनाव आसा खालामबाय थाबा जानाय नङा सानगोलावरियाव जों माबा मोनसे जाहैगोन नामा होननानै सानबाय थाबा जानाय नङा एकदम दिनैनिफ्रायनो जों साखाफारा जानांगौ बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादा बे रादाबखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैदों जे बिटिसिआव बर' बिजोंनि गोबांथार भेकेन्ट पोस्ट दङ बे भेकेन्ट पोस्टफोरखौ थाबैनो होनांगौ होननानै जों बिटिसि सरकारखौ खावलायदों किन्तु फारसेथिं आन्दोआव मा रेस्ट्रिक्सन दं बेखौ जों स्टाडि खालामनानै नायगोन थेवबो जों खावलायदों जाहाथे सम मथे बेखिनिखौ होनो हायो बे जाहैबाय जोंनि माखासे गिदिर जेंना नुजानाय बेनिफ्राय थांनाय 2010 मायथाइनिफ्राय आसामावनो आरो बिटिसिआव बांसिनै फोरोंगिरिफोरनि आंखाला जाबोदों बे फोरोंगिरिफोरनि आंखाला 2010 सननिफ्राय बांसिनै जानायनि कारना जाहैबाय 2010 सनाव आसाम सरकारा बिराद बुरजा इजिएस सेन्टारफोरखौ आपग्रेड खालामनानै गभर्नमेन्ट स्कुल हिसाबै निउ गभर्नमेन्ट स्कुल हिसाबै आपग्रेड खालामबाय किन्तु बे सरकारा निउ गभर्नमेन्ट स्कुलफोरनि एगेन्स्टआव सासेबो फोरोंगिरिफोरनि मासिखौ क्रिएट खालामाखिसै गतिके बेफोरो टिचारलेस स्कुल जानानै थाबाय बिटिसिआवनो 1300निबो बारा बेबायदि फोरोंगिरि माने फरायसालि दं इजिएसनिफ्राय निउलि आपग्रेडेड जानाय दा बे फरायसालिफोराव टिचारलेस जाबाय फोरोंगिरिनि आंखाल जाबाय बेनिखायनो दा गुनउत्सव फैबाय बिराद स्टेक अर्डार फैबाय एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा जेरैबाबो बेहाय फोरोंगिरि हरनांगौ बिथांमोना मा खालामबाय बे टेटनि कन्टेक्चुअल टिचारफोर नङाब्ला जेराव 3-4 फोरोंगिरि दंमोन बेनिफ्राय लाङै बेहाय सासे हैबाय दा जोंहा आरो थाखानाय फरायसालिफोराव आरोबाव फोरोंगिरिनि आंखाल जाफैबाय दा बिटिसिआव 0 टिचार स्कुल गोबांथार दङ दा मानसिफ्रा फोथाया
खोनासंनो एसे उसुबिदा जायो जिर' टिचार स्कुला माबोरै जायो जिर' टिचारजोंबो स्कुला सोलियो नामा कनसेप्टआ मा एक्चुअली मा जायो बबेबा गंसे सरकारि फरायसालियाव आवगाय फोरोंगिरि दंखायोमोन बेहाय रेगुलार पार्मानेन्ट टिचार किन्तु बै फोरोंगिरिया रिटायार जाबाय नङाब्ला अबथिरा थैबाय नङाबा रिजाइन होबाय बेनि थाखाय बे पस्टआ भेकेन्ट जाबाय किन्तु बे फरायसालियाव बे भेकेन्ट पस्टनि एगेन्स्टआव पार्मानेन्टलि सासे रेगुलार टिचार बेहाय एपइन्टमेन्ट होनाय जायाखै बबेखानि मा खालामदों बेयाव बे बिटिसिआ टेट आनजाद उथ्रिनाय कन्टेक्चुएल टिचारफोरखौ लांनानै बेहाय फोरोंबाय थादों नङाबा बबेबा स्कुलाव सानै साथाम दङमोनब्ला बेनिफ्राय सासे लांनानै एटाच खालामनानै दोनदों बे कन्टेक्चुएल टिचार आरो एटाच टिचारजोंनो बैफोर फरायसालिफ्रा सोलिगासिनो दं बे केटागरिनि फरायसालिफोरखौ जिर' टिचार स्कुल होननानै बुंनाय जायो दा बिटिसिआव बेबायदि जिर' टिचार स्कुलबो बुरजाथार दङ दा बे जिर' टिचार स्कुलफोरखौ माने एटलिस्ट फिलआप खालामनो थाखाय जों बर' थुनलाइ आफादा दाबि खालामदों आरो जेरावहाय सिंगल टिचार स्कुल दङ बेखौ डाबल खालामनो थाखाय बेनि थाखाय अलरेडि बिटिसि गभर्नमेन्टआ दायो स्टेट गभर्नमेन्टनो खावलायहरदों बे 1764 पोस्ट बेखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ आसामनि एसिआइनि एप्रुभेल नांगौ बे जानानै फैब्लानो बावैसो बिथांमोना एपइन्टमेन्टखौ होगोन होननानै जोंखौ मिथिहोदों किन्तु बिटिसिनि सिङाव आरो गोबांथार नेता दं दा बिटिसिआ बे एसिआइ एप्रुभेलखौ मोनोब्लाबो 1764 पोस्टखौ माने फिलआप खालामनो सानब्लाबो बबेनिफ्राय खालामगोन गोदान फोरोंगिरि थिसनोबासो जोंहा लाब जायो किन्तु गोदान फोरोंगिरिखौ बोरै थिसननो आवगायनिनो एरियाल लेखा माखासे दंखायो झेमेला 99 नि दा इलिगेल बुंबाबो दुखु मोनो फोरोंगिरिफ्रा 99 केटागरि मोनसे दं बेनिफ्राय ड्रप आउट टिचार्स दङ बेनिफ्राय मिउजिक टिचार दङ थालांनाय बेफोरखौ आरो एडजास्ट खालामबाथ' आरो बेनो बे थाफिनबाय बेबायदि माखासे टेक्निकल प्रब्लेमबो गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दङ बेखौ जों नुहरबाय थादों दा बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादा नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों दा जोंनि अलखदा जाहैबाय पिटिआर फरायसालिफोराव फरायसाफोरनि बिसानखौ जों जेरैबाबो बारायनांगोन फरायसालियाव फरायसाफोरनि बिसानखौ बारायनो हायाबा जोंनि स्कुलफोरा मार्जार जालांजोबगोन आरो स्कुलफोरा मार्जार जालाङोब्ला नोंथांमोनखौ रेसनेलाइजेसननि नामाव ट्रेन्सफार हरजोबगोन आरो मार्जार आरो एमालगेमेसन जायै जायै मोनसे समाव जोबहैयोब्ला नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ गल्डेन हेन्डसेक होगोन बुजिदोंना गल्डेन हेन्डसेक माने जोबनाय आरोखि साख्रिया जोब्बाय बेबायदि हयथ' खालामनो हागौ जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर अलखद बे फोरोंगिरिफोरनि थाखायल' प्रब्लेम नङा बे जाहैबाय जों बर' साहित्य सभानि बयनिख्रुइ जों गिबाय थानाय जेंना मानो होनोब्ला फरायसालिफोरा जोबनायजोंनो फोरोंगिरिफोरा जोबनायजोंनो जोंनि राव आरो थुनलाइयाबो जोंनिफ्राय गोमालांगोन जोंनि बिजों सोलोंथाइनि बिजों जायखौ जों बुंदों मिडियाम अफ इन्सट्राक्सन बेबो जोबहैगोन बेनिखायनो जों नोंथांमोननि खाथियाव फैदों बर'फोरनि गेजेराव गोबां आन्दोलन जाबाय सोमावसारनाय जाबाय रिभलिउसन जाबाय बर' साहित्य सभाया आवगाय लिरनो थाखाय हांखो नांगौ होननानै रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट खालामबाय एबसुआ बर' फरायसा आफादा बड'लेण्ड नांगौ होननानै आन्दोलन खालामबाय आरो हाथियार लानायफ्रावथ' गावबा गावनि आन्दोलन खालामबायानो दा जोंनो फोरोंगिरिफोरनि मोनसे सोमावसारनाय नांगौ रिभलिउसन इन्टेलेक्चुवेल रिभलिउसन बे रिभलिउसना जाहैबाय जोंनि बिजों जोंनि राव जोंनि बे बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय आरो बे रिभलिउसना बबेबा राजा लामायाव थांनानै सोरखौबा बुंनानै मिटिं खालामनानै बे जानाय नङा बे गावखौ फोसाबना लानायजों फैनांगोन जों गावबा गावनो दायथ' लानांगोन आरो जोङो जोंनि बर' समाजाव नोंथांमोनानो साख्रि मोनजेननाय जोंनि समाज बर' समाजाव बुरजा बिसानाव साख्रि मोननाय केटागरिनि मानसि होनोबाथ' बे फोरोंगिरिफ्रानो गोरों मानसि होनबाबो नोंथांमोनखौनो जोंनि समाजनि क्रिमि लेयार होननानै बुंनाय जायो गोरोंसिन थाखो आरो नोंथांमोना जेरै सानो जि लामाजों लाङो जोंनि समाजखौ बे लामाजोंनो जोंनि समाजा थांगोन एमएलए थानो हागौ जोंहा मन्त्रि थानो हागौ जोंहा थिकादारफोर थानो हागौ बिसोरो धोनिसो जानो हागौ पावारफुलसो जानो हागौ किन्तु समाजखौ सोलायनो हाया बिसोर एमएलए थाबाबो मन्त्रि थाबाबो जे खोथाखौ जों बुंबोगासिनो दं जोंनि मोनफ्रोमबो मिथिङाव जोंनि समाजखौ सोलायनांगौब्ला जोंनि फोरोंगिरि समाजासो सोलायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ जों खावलायनो फैदों जों बयबो खनसे जानजि खानसे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो बर' राव बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनो दा नोंथांमोना जुदि दिनै सानो
जे नंगौ जोंहा बयहाबो गावबा गाव दायित्व दङ जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनोसै बेजोंनो साख्रि मावनानै जों जिबिका अर्जन खालामदों गतिके बेनि थाखाय एसे जों मावनोसै जोंनि गथ' गथायफोरखौबो बर'आवनो फोरोंनोसै आरो गुबुन गथ' गथायफोरखौबो लेंहरनानै जोङो जोंनि पिटिआरखौ फिलाप खालामनोसै अब्ला बे जाफुंसारगोन आरो ओमफ्राय मोनसे खोथा दं एभरिबडी बिजनेस इज नबडी बिजनेस इंलिसाव थारमाने जों बर'फ्रा माबायदि सानो बर'ल' नङा इन्डियानफ्राबो सानो बेबायदि जे जों सानो आरोखि जोंनि समाजा कारापसन गैयै जानांगौ आंनि बादै जोंनि समाजा जौ जुवानिफ्राय एकदम उदां जानांगौ आंनि बादै जोंनि समाजा ओरैबायदि बिराद जोंनि साफ्रोमबो मानसिया दायित्वशील मोजां मोजां भद्र जाजोबनांगौ आंनि बादै गावखौ आं माइनास खालामो आरोखि बयबो गावबा गावखौ माइनास खालामनानै लायो दा जों बयबो सानदों बर' बिजोंखौ फोथांना लाखिथारनांगोन बर' राव थुनलाइखौ फोथांना लाखिथारनांगोन फरायसालिफोराव रेगुलार मोजां जोंहा फोरोंगिरिफ्रा फोरोंनांगोन आंनि बादै गथ' गथायफोरखौ गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियामाव फोरोंनांगोन आंनि बादै बयबो जुदि बेबायदि सानोब्ला सोर खामानिखौ मावगोन सोर फोरोंगोन सोर गथ' गथायफोरखौ बुथुमगोन दा बेनिखायनो सेन्स अफ बिलंगिं एन्ड सेन्स अफ रेसपन्सिबिलिटि जोङो बर' हारिनि लेखा गोरों समाजजोंनो समाजनि दागिरि जोंनो बे खामानिखौ मावनांगोन होननानै जुदि जों बे रेसपन्सिबिलिटिखौ लालायोबा दानिफ्रायनो बर' बिजों सोलोंथाया थांनानै थासिगोन आरो दानो दिनैनिफ्रायनो जुदि जों बेखौ साग्रिद जायाब्ला आरो बे बिजोंनि इयुनखौ जों नुहरखाजोब्बाय दा बेखिनि इनफरमेसनखौ होनानै बेखिनि खावलायनायखौ लाखिनानै आंनि गाहाय नेहाथारिनि बुंफोरनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों